백행, 마사스크, नोंसोरो मा जाखो? मानो रावबो जेबो रायलायदिया? सिरि सिरि थाजोबखो गाबागाव, मानो? पेकेन, बोथोरा जोबोद गुसुथार। मानसिफोरनि दुखु दाहाफोरखौ लानानै, बोथोर थान्दाखौ लानानै, खुगानिफ्राय रावानो ओंखारासो जाबाय। पेकेन, थांनाय थां, साहा खापथाम लानानै फै, गुदुं गुदुं लोंनानै लाग्रोनोसै, देहाफोरखौ एसे गरम खालामग्रोनोसै। नायनि बिनि उनाव बबेथिं मा राहा लामा खालामनो हायो, बबेथिं मा नुयो। अब्ला साहा लोंग्रोथारनोसै। दावखा, बांद्राय मोखां दरसिसि जानानै थाबाय थानो नांला, जोंहाबो हामा नाङो गोसोआ। जारौ, अब्लालाय आंलाय माथो खालामबावनांगौ? नोंनो बुंदो। गोसो जायो आंबो लोगोफोरजों रंजाफानो, मिनिफानो। नाथाय आं रंजानो, मिनिनो, खुसि खालामनो जेबोखौनो हाया मोनोसै। बबेयाव थांजोबखो आंनि रंजानाय, आंनि मिनिनाय, आंनि गेलेनाय? बबेयाव थांजोबखो? दावखा, पेकेनजों आंजों गोमथाखौ लोगो हमनानै रायलायगोन। जों बुङोब्ला हयथ' बियो मानिनोबो हागौ। जारौ, आंहाथ' जेबो राहा गैखाला। आंथ' गोमथाखौ मोननो हानाय नंखाला। नाथाय मोनसे जाहोनावल'सै, नोंसोरो जुदि गोमथाखौ आंनि जिउआव लानानै होफैफिननो हायोब्ला, अब्लासो आङो बे संसाराव दावखाया थांनानै थासिगोन। नङाब्ला दावखाया अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय गोमोरलांसिगोन। दे, साहाया लोंनानै लाग्रोदो। लोंनांला दे, साहाखौ लोंनांला। औ दावखा, लोंनो हायाखैब्ला साहाखौ लोंनो नांला दे। ओहो, लोंला। मोनामजानोनो हायाखै सापातखौ, बोरैबा मोनामदों। ना गोथां खारदों। नुबायना जारौ, एसेबां खस्थ' मोनदों आङो। ना ओंखामखौनो जानो हायो, ना दैखौनो लोंनो हायो, ना माबा मोनसे बुस्थुखौनो जानो हायो। जेबोखौनो जानो हाया, गोबाफिनो, गोबानो ओंखारो। खर' गिदिङो, खर' सायो, उदैया उदगालियो। बेफोर खस्थ'खौ आंसो मोनदों जारौ। बेफोर खस्थ'खौ आंसो मोनदों, आंसो बुजिगौ। आं मा होननानै खोन्थाबावनो नोंसोरनो आंनि खस्थ'खौ? बुजिदों दावखा, बुजिदों। नोंसोरो जेरै आंखौ आनलादों, आंखौ जेरै नोंसोरो बुजिदों, बेबायदिनो गोमथायाबो दिनै आंखौ बुजियोमोनब्लासो। आंखौ बुजिनायखौथ' मा दोनथ' बियो? दिनै आंखौ खबरानो गैया। मोजां मोननायनि नामाव आंखौ खस्थ'ल'सो होनो रोंबाय बियो। खस्थ'ल'सो होनो रोंबाय। ओइ पेकेन, बेबायदि आं दावखानि दुखुखौ नायनानै सहायनो हाला। जों सानैया माबा मोनसे दावखानि थाखाय राहा लामा खालामना होथारनांसिगोन। थौ, गोमथाखौ लोगो हमहैनि आरो बिनि न'आव जों थांनि थौ। पेकेन, जारौ, थांनानै लाब गैया बिसोरनि न'खराव। बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा नों आं बायदि बुजिना नङा। दावखा, बुजिनाय आरो बुजियिनि खोथा जेबो फैया बेयाव। बिसोरो माहाजोनबालाय मा जानो? माहाजोन होननानै गासैयावबो दादागिरि दिन्थिजोबनो हाया नङा। दाय मावबाय जेब्ला बिबानखौ रुजुखानांगोन। ओरैनो खारग'गोन नामा? सासे सिख्लानि जिउखौ बरबाद खालामनानै? थौ दावखा, बिसोरनि न'सिम जोंखौ लानानै थौ। औ, आं थांगासिनो। नों जेराव दङ बेयावनो थाथ'। औ, आच्छा, ओमफ्राय नोङो मा कालारनि ड्रेस गानदों? अ, दे अब्ला नों बेयावनो थाथ', आं थांगासिनो। हाबाब, आयु हाबाब, दावखा, नों आंनि खिथुखौ सङै सङै आंनि न'खरावबो गाफैबावबायसो। आंनि सिथ्लायावबो सफैबावबाय नोङो। गोमथा, मानो बिदि बुंदों?
सि दादां नोंनि बे खानाय सोलेर आखाइजों दादां आंखौ सि पेटेन अन्नानै आंखौ बिदि दाबुं अन्नानै नों आंनि खोथाखौ खोनासं आंखौ बुजिदो नों एसे मानो बेबायदि जाखो नोंलाय मानो एसेबां गोरलैयै आंखौ बावगारखो नोङो मानो एसेबां गोरलैयै आंखौ नों बेबायदि नोंनि अननायनिफ्राय जानगाराव दोननो हाखो जाबाय आरो आंनि सायाव गाबनानै खिन्थिनो नांला नोङो गोबां नुबोबाय आं नोंनि बेबायदि एक्टिंखौ दावखा माबायदि सिख्ला नोंहा एसेबो लाजिनाय गैया नामा नों सिख्ला मानसि नंगौना नङा माथो नों मैया आंनि न'आवबो खारसननो फैदोंमोननो पेटेन आं दहायनिफ्राय खोनासंनानैसो लाग्रोगासिनो दावखाया नोंनि न'आव खारसननो फैयाब्ला मा सागोराव थांनानै बाज्रुमना थैहैनांगौ नामा सागोरनि दैयाव बारसोमना थैहैयो दंफाङाव फासि नांनानै थैहैयो बेनि खोथा आंजोंलाय मा लोब्बा बिहालाय गोमथा नोंनि खर'आ गला जाबाय नामा नोंसोरो मा जादोंलै नोंसोर साथाम आंनि न'आव मानो फैदों आंखौ मानो होसोना फैदों आं नोंसोरनि सिखाव मावदों ना गुन्दा मावदों आं नोंनिफ्राय थांलाय नोंसोरो आंहा नोंसोरजों जेबो खोथा गैया आं बेलेग मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों गोमथा नों गुन्दा मावाखैलै माथो नों गुन्दासो दा नों गुन्दा मावनायखौनो दिनै जों नोंनि न'आव नुहोसोनानै फैनो गोनां जादों गोमथा नों माबायदि मानसि हो आंबो सानदोंमोन नों सासे गियानि सेंग्रा होननानै बुजिना सेंग्रा होननानैहाय गोमथा मा जों नोंनि न'आव फैनो मोनामोन नामा हो जों फैनायखायनो नों गाज्रि मोनदों नामा जोंखौ जों फैनो गोनां नङामोन नाथाय दावखानि खासि बिसि दुखु गाबबाय थानायखौ नुनानैसो जों दिनै नोंनि सेराव फैदों गोमथा ओइ गोमथा आं नोंजों रायलायगासिनो आंखौ नाय खोनासं आं नोंनाव फंसे खोथा सोंनि नों बुंलाय नों आंनि मेगनाव नायनानै बुं अब्ला आं फोथायगोन नों जेब्ला आंनि मेगनाव नायनानै आंनि सोंनायनि फिननाय होगोन दावखाया बिमा जानो हमबाय नों बुंलाय गोमथा दावखानि गोरबोआव थानाय गथ'आ नोंनि नंमारा होननानैहाय नंगौना नङा आंलाय दालाय बोरै मिथिनोब्रा दावखाजोंथ' आङो उन्दुआ नङा उन्दुदोंमोन नाथाय फेथेङाबोथ' उन्दुदों फेथेंनिसो जानांगौदां ओइ केला मा बुंदोंलै र' फेथें गरम दाजाथ' मिसा मिसि बेखार खोथायाव मानो गावजों गाव एना एनि जानो ओइ गोमथा आं नोंजोंसो मोजां मोनलायदोंमोन आंहा नोंजोंल' सोमोन्दो जादों रावबो फेथेंजों नङा फेथेङालाय आंनि सोर ना बे आंनि मोजां मोननाय ना बे आंनि हौवा गोमथा आंबो सासे सिख्ला मानसिसो आंहाबो गावनि मोदोमनि सायाव अननाय दङ बोरैबा नोंजों जाफ्लांबाय बेबो नोंखौ मोजां मोननाय हिसाबावसो नाथाय फेथेंजों आंहा बिदि जेबो सोमोन्दो गैया आंनि गोरबोआव थानाय गथ'आ नोंनिसो गोमथा दावखाया जोबोद आलाय सिलाय जानानै दंथारो आं आरो सहायनानै थानो हाला बेनि दुखुखौ गोमथा नों दावखाखौ नाजावनानै लादो दावखा बुंलाय आंनि अनगा नोंहा रावजोंबो सोमोन्दो गैमारामोन ना जावलिया जादों नामा नोङो फाग्लाबोदों नामा सासे सिख्लाया एबा सासे सेंग्राया सोरबा सासेजों सेक्स गेलेब्रबनो होनबानो हायो नामा गोसोनिबो खोथा थायो गोसोआबो गोरोबनांगोनथ' सासे सिख्लाया सोरबा सेंग्रानो मोदोम गथायदो होनब्लानो हाया बे सिख्लाया बे सेंग्राजों गोसो गोरोबनांगोन गोसोजों सोमोन्दो थानांगोन अब्लासो हागोन ओरैनो हायो नामा ओरैनो जायो नामा बेफोरो हो लाब्रबनो जाब्रबनो गेलेब्रबनो होनबानो जानाय नामा बेफोरो नों फोथाय गोमथा आंखौ आंहा रावजोंबो सोमोन्दो गैया आरो रावजोंबो मोजां मोनलायाखै मोजां मोनलायदों नोंजोंल' गोमथा बेखारावनो दावखाखौ नोङो जोबोद दुखु होबाय आं बुङो आंनि बुंनायखौ फोथाय नोङो गोमथा नों साननाय बायदि दावखाजों आंजों जेबो सोमोन्दो गैया गोमथा रस नों दावखाखौ बोजबनानै लादो औ गोमथा दावखाखौ बोजबनानै लादो नों बुजिस्लाबनो हायाखै जानांगौ दावखाखौ लानानै नोंहा गोसोआव हयथ' गुबुंले साननानै दंबाय थायो बेनिखायनो नोङो दावखानि गोरबोखौ बुजिनो हायाखै गोमथा नों आंखौ नाजावदो नों आंखौ गनायनानै लादो बिसि महरै आं आरो बे उदै थानाय गथ'खौ लानानै बहा थांनो बहा थाहैनो माखौ जाहैनो नों नङाब्ला दावखा गोमथा नाथाय मोनसे खोथा जाबाय आंनि आइयासो नोंखौ बिहामजो गनायगोन ना गनाया
मानो होनोब्ला जोंहानि आइया गोसोम मानसिखौ एसेबो मोजांखौनो मोनथारा। गनायनो नांगोन, गनायाबा बहा जानो। गोसोमा मानसि नङा नामा? गोसोमहा गोरबो गैया नामा? गोसोमा अननो रोङा नामा? नोंनि आइयाथ' आंखौ गोरलैयाव नाजानाय नङा, बेखौथ' आंबो मिथिगौ। बिदिब्ला मा खालामनो? मोनसे आइडिया। नोङो दिनैनो दानो दाउखाखौ लाखिदो आरो नोंनि रुमाव नों दाउखाखौ सोनानै दोनहैदो। साननै सानथामसो दाउखाया न' सिंनिफ्राय ओंखारनो नाङा। गोमथा, दाउखानि जानाय, लोंनाय, थानाय, उन्दुनाय, खिनाय, हासुनाय गासैखौबो नोङो जगार खालामनानै होनांगोन। सानबैसे थानो बेबायदि? उपाय गैया गोमथा, राहा गैया। बेबायदिनो खालामदो। गोबावनि उनाव नुयोब्ला नोंनि नोम्माया गावबो गनायना लानो बायद' गोनां जागोन। उनाव हमोब्ला हमथों, नुयोब्ला नुथों। नाथाय थाफैखानाय बिहामजोखौ थोनहरफिननाया एसेबां गोरलै नङा। रायजो दं, समाज दं, आयेन दं। नोंसोर सानसे देरहागोन। बिदिनो खालामदो। नोंसोर बुंनाय बायदिनो जाथोंसै दे बिदिब्ला। हेथें, जारौ, आंखौ नोंसोरो मदद खालामनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंसिनिसिम। जाबायसै दे दाउखा, लोगोजों लोगो मदद खालामनायखौ थेंकिउ होलायनो जेबो गोनांथि गैया। दिनैनिफ्राय मिनि खुसि थादो दाउखा, थादो, जोंबो थांनोसै। जारौ, आंनि थाखाय आरो मोनसे खामानि मावनानै होबावदो। बुं, मा खामानि? हायोब्ला मावगोन, मानो मावा जानो? आंनि नखरनि मानसिफोरा आंखौ लानानै सिन्थायाव दङ। गोमथाया आंखौ लाखिबाय, बे खोथाखौ न'आव मिथिहोहैदो। औ, जागोन दे। दाउखा, नोंनि मेगनाव मोदैयानो बोहैगासिनो दि। दाबो नोङो खुसि नङा नामा? गोमथाखौ लोगो मोननानैबो मिनिदो, गाबनो नांला दायो। जों जिरायबाय थाला, मोनसे खोथासो खबर होब्रबनो फैदों। देलाय बुंलाय, मा खबर? नोंसानि दाउखाया गोमथाजों थांबाय। दाउखाया गोमथाजों थांबाय? औ, दाउखाया खास्रि बिस्रि लामायाव गाबबाय थानायलाय दाउखानि दुखुखौ नायना थानो हायैनि जोङो गोमथा माहाराव थांनानै गोमथाजों रायलायनानै दोननानै फैबाय। दे, जों थांनोसै, बेखौनो खबर होनो फैदोंमोन। बिहामजो, मा खैफोद खोथा खोनाफैखो? आसरितसो मोनबाय आंबो खोथाखौ खोनानानै। नखरनि मानसियानो मिथिया, थांनायाथ' थांबाय थिगानो। बोरैबा गोमथाया जोंहानि फिसाखौ बुथारगाराथ'। बेथ' दाखालि जोंनि सिगाङाव जिफोरबायदि खोथा बुंदों। जानांगौ बियो बे दायनिफ्राय रैखा मोननो थाखाय लाखिफ्लानानै उनाव माबा मोनसेसो खालामगोनदां बिहामजो। आंलाय दालाय माथो बुंबावनो। बाय बाय लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय। नेनानै थाबावदो गाबोननि समखौ, गाबोन जोङो नुनो मोनबावगोन। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ जायफोरा नायबाय थेंकिउ गासैनिसिमबो। आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज खनसे लाइक खालामनानै गालांदो, कमेन्ट खालामनानै गालांदो। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान, अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बाय बाय।